गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि रामफलबिल आनसलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालियाव बुफाय बुसि खालामनाय जाथायखौ आरो बेनि गुबै जाहोना मा बेखौ फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना समाजारि बिजोङाव गंसे बाथौ थानसालि सिङाव सियार बायदि मुवा बेसादफोरखौ बुफाय बुसि खालामनाय दुंहाव थासारिखौ नुदों जानांगौ। बेनि गुबै जाहोनानो जादों थांनाय 17 फेब्रुआरि खालारखालि सेरफांगुरियाव थानाय रामफलबिल आनसलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालियाव बाङालि आरो बिहारिफोरनि बेबसाय समिति ट्रेड इउनियननि मोनसे सावरायमेल लानाय जादोंमोन, जेराव सावरायमेला जोबनायसिम समाव मोनसे दुंहाव थासारि सोमजियो, जेराव बाथौ थानसालिनि सियार बायदि मुवा बेसादफोरखौ बुफाय बुसि खालामनायखौ नुनो मोननाय जायो। दा बेवहाय आंनि बुंनो गोनां बाथ्राया बिसोरदि मोनसे गोथार बाथौ थानसालियाव माबायदियै गुबुन आफाद एबा गुबुन हारिफोरनि आफादफोरखौ मेल मिटिं खालामनो पारमिसन होखो, एबा बे थानसालिनि दैदेनगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना मानि थाखाय गुबुन हारिनि आफादफोरखौ बाथौ थानसालियाव मेल मिटिं खालामनो पारमिसन होखो, बेयो आंनि मोनसे सोंथि। दा बेबादि पारमिसन होनायनि उनाव बाथौ थानसालिनि सिङाव दुंहाव थासारि सोमजिना बुफाय बुसि खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथाव होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला मोनसे गोथार बाथौ थानसालि सिङाव बुलाय सोलाय खालामनाय मुवा बेसाद बुफायना बेबादि दुंहाव थासारिया सोमजिनाया बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव, आरो बेबो गुबुन हारिनि मानसिफोरासो गोथार बाथौ थानसालि सिङाव दुंहाव थासारि सोमजिहोनाया साननो गोनां। दा बेवहाय आं बेखौनो बुंनो सानोदि मोनसे गोथार बाथौ थानसालि सिङाव गुबुन आफाद एबा गुबुन हारिनि आफादफोरखौ मेल मिटिं खालामनो पारमिसन होनाया बिबानगिरिफोरनि गोरोन्थि होननानै आं सानो। दा बे जाथायखौ लानानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि सोरां ब्रह्म बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। नैबे रामफलबिल आनसलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय, बेवहाय थारमानि बिराद गाज्रि सिनारि भाइराल जानाय माने नुबाय थादों। बियो घटनाया आसलते ओरैबादि, बे बेबसाय समितिनि गेजेरजोंनो बा सेरफांगुरियाव थानाय बेबसायनि गेजेरावनो एसे दाङाबाजि मबेबा खोथाखौ लानानै थरख' बिथरख' जालायदोंमोन जाहैदों। दा बेनिफ्राय बेखौ लानानैनो नैबे समाधान खालामलायनो होननानै जोंनि रामफलबिल आनसलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय बेवहाय मिटिं जिरायनो होननानै जायगाखौ बिनाय जादोंमोन आरो। ओमफ्राय जायगाखौबो होनाय जाबाय आफादनि मानसिफ्रा सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों रायज्लायनानै। आरो बिनि अनगायैबो आगोलावनो बिभिन्न संगठनफोर बियोब्ला जों बे जायगाखौ होनाय जाखायो आरो, जेबो थाइसेबो रेभिनिउ कालेक्सन लायालासेनो मिला प्रेथानि गेजेरजों जों बे जायगाखौ हगारनानै होखायो। थिग बेबादिनो बे दावरावखौ लानानै, गावसोर नांलायनाय खमलायनायखौ लानानै समाधान खालामलायनो जों बाथौ थानसालियाव एसे जिरायनो समाधान खालामलायनो होननानै लादोंमोन जाहैदों। मिटिंआबो जिरायै जोबनाय लामायाव फैबाय। थिग बे समावनो मोननै पार्टिजों बोरैबा बुलायलायनाय जादों आरो। दा बे बुलायलायनायाव नैबे बाथौ थानसालियाव थानाय माखासे सम्पतिफोर, बुंनो थाङोबा चेयार टेबोल, बेफोरखौ नस्थ' खालामनाय जादों। दा जोंना बेल'नो बुंनांगौआ, जोंहा जेबो बेवहाय आसलते बारा बुंनांगौ गैया होनबाबो बुंनांगोन। मारैयाव बेयो मोनसे बाथौ थानसालिया जाहैबाय बर'फोरनि मोनसे गोथार धोरोम आरो पबित्र स्थान जायगा। दा बेवहाय बेबादि नांलायनानै खमलायनानै भाइराल जानाया जोंनि थाखाय खुब दुर्भाग्यजनक जादों। मानो होननानै बुङोब्ला ओरैबादि गोसारबाय जे सेरफांगुरियाव थानाय बाथौ थानसालिनि कत्रिपक्ष, सालायगिरि आफाद संगठनजों बे ओनसोलनि गुबुन जाथि गस्थिफ्रा माबा मोनसे दावराव जालायलायनानै बुख्रुबजोब्बायनो, सेरफांगुरिनियाव बाथौ थानसालिखौ बुख्रुबजोब्बाय जाहैदों। बेबादि मोनसे भाइराल थांदों आरो। दा आं नंखायनो दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो स्पस्ट' क्लियारिफिकेसन खालामनो लुबैनाया बेनो, बेवहाय आफादजों जेबो जायाखै। खालि आफादा बेहाय थान दङ हिसाबै, मोनसे कमिउनिटि हल जिरायग्राबो दङ हिसाबै बेवहाय जायगा दङखाय बिथांमोनहा बिदों, आफादनिफ्राय बेखौ होनायबो जादों आरो। दा बे हिसाबै जोंजों जेबो जायाखैखौ आं दिनै गासैबो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद बा गासै बाथौ सिबियारि धर्मालम्बी
गासैबो बिथांमोननिसिम आं बेखौनो क्लियार खालामहरबाय जे बाथौ सिबियारिफोर बा आफादनि दैदेनगिरिफोरजों जेबो जायाखै। गावसोरनि गेजेरावनो बियो नांलाय खमलाय जानानै खालि जोंनि जायगाखौल' बिदोंमोन। नांलायनानै थरख' बिथरख' जानानै बे सियार टेबोलखौ बुख्रुबनाय जादों। दा बेवहाय जोंनि जायगायाव जानाय हिसाबै दा जोंनि आफादजों माबा मोनसे जाबाय निस्सय बिदि नंनानै बिराद मानसिफ्रा सोंहरलायगासिनो दं आरो। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। आंनि साननाय बायदिब्ला बैसोरनि सायाव गोख्रों राहा लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला बाथौ थानसालिनि सिङाव बेबादि बुलायनायनि गेजेरजों सियार टेबोल बुफाय बुसि खालामनाया जोबोद गिदिर गोरोन्थि जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव। गोजोन्थों।